दिनै एबसुनि ओमफ्राय गामिनि गार्जेन ओंखारनानै आंनि भाइरेल भिडिअनि सायावहाय गोबां खोथा सावरायदों आरोना आंनि नैबे भिडिअखौ नुबाय दा लोगोफोर नोंथांमोना बे जाहैबाय खनजिथा बर' बिथांखौ निमाहा होनायनि मोनसे बिजिरनाय सावगारि आरो दा बेनो जाहैबाय गोरों समाजफोरनि बिजिरनाय माने मेलेमजिबि साननो गोरों बिथांमोननि बिजिरनाय आरो रायजोफोर ओमफ्राय मा होनो जोङो गिनांगोन आयौ माने मेलेमजिबिफोरनि बिजिरनाया बिदिसो जायो होननांगोन आरो दिनैनि दिनाव नङा होमबा लोगोफोर बेयाव एबसुनि बाथ्रा बेरखांनो नङा होमबा लोगोफोर दा दिनै आं बेखौनो डाइरेक्ट सिदा बाथ्रायै बुंगोन आरो जाय बिजिरनायाव एबसुआ रल लागोन नङा होमब्ला बे बिजिरनाया माब्लाबाबो थिग जानाय नङा माने बिथांमोना रायज्लायनायनि गेजेरजों माब्लाबाबो समाधान खालामनो रोङा आरो समाधानाव लाबोनो हाया माने बिथांमोननि बिजिरनायानो जाहैबाय फार्स्ट टाइमाव बुग्लिनाय बिनिफ्राय बिथांखौ गादबनायनि मोनसे इसारा होनानै दोननाय दिनैनि जेनाखि जाथाय बे जाथायनि गेजेराव जाय बिथांमोना दिनै बै आइजोखौ आखाइ होदों नङा होमबा बिथांमोना सानदों नामा जों बिराद गिदिर खामानि मावबाय बै खनजिथा बर'खौ बुनानै जोङो सदबनो हाबाय एकदम माने ससियेल मिडियायाव ओंखारबाय हाइलाइट जाबाय सानदों नामा बिथांमोना मानसि बुनो हानानै नङा होमबा दिनै नोंथांमोना सिन्था खालामनांगोन बै आइजोखौ आखाइ होनाया नोंसिनि बेसेबां गिदिर बदनाम जाय बिथांमोना दिनै जाय आइजोखौ आखाइ होदों बिथांमोना बिमा बिफा बिसि फिसा गथ' गथाय दंना गैया बिथांमोना बै भिडिअखौ नुगोन ना नुवा दा बिसि फिसा बिमा बिफाया मा सानगोन आरो जाय आइजोआ बै आइजोखौ दिनै आखाइ होदों बै आइजोआ सानदों मा मानसि बुनो हानानै बिराद नाम खामायबाय ससियेल मिडियानि गेजेरजों नाथाय बै आइजोआ दिनैनि दिनाव फिसाय दंना गैया बिमा बिफा दंना गैया फेमिलि दंना गैया दा बेखौ साननो रोंगोन बिथांमोना दिनै बरनामा सोरनि जागोन नङा होमब्ला दिनै सासे आइजोखौ निमाहा होनायनि बिजिरनाया बे बुनायासोमोन नामा गुबुन मोनसे राहा लामा गैयामोन नामा बिथांखौ लेंहरनानै वार्निं होनायनि माबा मोनसे राहा लामा गैयामोन नामा सोरबा एबसुआ थांनानै बै गामियाव थांनानै बुग्लुं सुग्लुं खालामनानै मिटिं खालामनानै निमाहा होनायाल' मोनसे निमाहा होनायमोन नामा गामियाव गावबुरा गैयामोन गाइस दिनैनि दिनाव साननो थाङोब्ला जोङो जोंनि समाजनि माखासे दैदेनगिरिफोरखौबो जोङो सोंखारिनांगौ गोनां जायो जायनि थाखाय गोबां समाजनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै एबसुनि सिफि सिङावसो थायो दा समाजाव रायजो जानाय साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफ्रा दिनै समाजनि नेमखान्थि बायदि सोलियो नंगौना नङा दा समाजखौ मानियो गावबुराखौ मानियो गावबुराजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनखौनो जोङो मानिनानै सोलियो नङा होमब्ला दा दिनै बै समाजनि मानसिफ्रा खनजिथा बर' बिथांखौ लेंहरनानै वार्निं होनो हायोमोन ना नोंना बांद्रायबाय ससियेल मिडियायाव ओरैबायदि जाबाय नों बेफोरखौ बन्द' खालामदो नङाब्ला नोंनि फारसे माबा मोनसे राहा लामा लानांसिगोन होननानै बै गावबुरा एबा गामिनि सोरबा दैदेनगिरि बिथांमोना बुङैमोनलाय बियो बे खामानिखौ मावबावगौमोन नामा दख'ना बोखोनानै रिल बानायनायानो जुदि जोंनि हारिनि मान सन्माना जोबजोब्बायब्ला नङा होमब्ला दख'ना बोखोनानै रिल्स बानायनायानो जुदि जोंनि बर' हारिनि मोनसे खहा जाबायब्ला दा दिनै गोबां जोंनि बर' आइजोफ्रा गुबुन जाथिफोरजों खारलांगासिनो दं बांगाल जुंगाल नङा होमब्ला सोरांबानो दिनै गुबुनजों खारदों नाथाय बैफोरखौ सोरबा एबसु सोरबा बर' समाजा माबा मोनसे राहा लामा लादोंना खारगासिनो दङ दिनैहाय दा दिनै दख'ना बोखोनायानो जुदि बर' जाथिनि खहा बर' जाथिनि बरनाम जायोब्ला दिनै दख'ना गानग्राफ्रादि खारगासिनो दङ दिनै बेफोरनि फारसे माने एक्सन लानो हादा
आरो बेजों लोगोसे दिनैहाय गोबां इउटुब फेसबुक सालायगिरि बिथांमोनानो जायाथों मानो दिनैथ' बिराद गाज्रि गाज्रि भिडिअ दङ। सोरबाबा एकदम मा खालामो गेजेराव फान्थाव होनानै सेर सेर आलु सुलाबायनानै बायदिसिना डायलग होलाबायनाय, फान्थाव गिदिर गिदिर लानानै आखाइफ्राव सोलाय बखलाय खालामनानै गाज्रि गाज्रि डायलग होनाय। आरो बेल' नङा, गोबां गाज्रि गाज्रि भिडिअफोर दं, बिसोरखौबो एक्सन लादो। दिनैनि दिनाव जों दिनै साननानै लायो लोगोफोर आरो रायजो राजाफोर, जोंनि बर' हारिनि गेजेरावबो बिराद मानि गोग्गो समाज जाबाय, बिराद गिदिर गिदिर गोरों गोरों मानि इन्टेलेक्सुयेल बिथांमोना दङ। नाथाय जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै गोरों समाजखौ मानि रोङै समाजाव लांफिननायखौसो जों दिनै नुगासिनो दं, नङा होमब्ला? दिनै गोरों समाज मानि गुबुन हारिनि मानसिफोर, दिनै बिथांमोनहा जों बर' जाथिनि समाजफोरनि जेनाखि जाथायफोरखौ नुयोब्ला दिनै बिथांमोनहा मा सानगासिनो दं? दिनै गुबुन समाजावथ' जोंनि बेफोरबायदि घटनाया जायाना। दिनै जों बर' हारिनि बांसिन गाज्रि गाज्रि घटना जायो बै गुबुन समाजफ्राव। नाथाय दिनै बिथांमोननि समाजफोरनिफ्राय माब्लाबा मोनसे बेफोरबायदि बुग्लिनाय, माब्लाबा मोनसे गाज्रि भिडिअ नुदों दा रायजो राजाफ्रा। दिनै जोंनि बर' हारिनि समाजनि गेजेरावल'नो बेफोरबायदिखौ नुयो, बिसिबां लासिंसिं। बेनो जाहैबाय मानि गोरों गोरों समाजनि थांखिफ्रा, सावगारिफ्रा, नङा होमबा? लाजिनांगौ दिनैनि जेनाखि नुथाय, गुबुनफोरनि हिंसा खालामनाय, गुबुनफ्रा हिंसा जानानै गाज्रि गाज्रि रावजों सोंखारिनाय, दा बैफोर बाथ्राफोरखौ लानानैसो दिनै बे एक्सनखौ लानाय जायाखै होनबा रायजोफोर? लानाय जादों। नाथाय एक्सन लानायनि सिगां बिथांमोना साननो रोंनांगौमोन, नङा होमब्ला? गोरोन्थिखौ आङो दिनै जायाखै होनाखै। खनजिथा बर' बिनानावा गोरोन्थिखौ मावाखै नङा, मावदों। नाथाय मानसिनो सुद्रायनायनि बा मोजाङाव फैनायनि चान्सल' होनांगौ। दिनै जाय बिथाङा ससियेल मिडिया प्लेटफर्माव फैनानै हाइलाइट जादों, नङा होमबा? जों दिनै थुलुंगासो होनांगोन रायजो राजाफ्रा, जाहाथे मानि आवगायथों, नङा होमबा, सिगां फारसे। नाथाय जोङो दिनै मा खालामनाय नुयो, मानि डमिनेट खालामनायखौसो जों नुयो। जों दिनै बै गाज्रि गाज्रि रिल खालामनायखौ लानानै बिथांखौ जों बुंनांगौमोन, नोंथांना बांद्रायबाय, सिमा बारबाय, नोंथाङा मोजां मोजां कन्टेन्ट लाबोदो, नङाबा मानि समाजाव गाज्रि नुयो नायनो। आरो जुदि माब्लाबाफोर जुदि बेफोरबायदि गाज्रि जुदि कन्टेन्ट लाबोबावोब्ला नोंथांनि थाखाय माबा मोनसे साजा जानो हागौ। मानि मोजां खोथा बुङोब्ला बै बिनानावाखि मानियामोन रायजोफोर, मानिगौमोन। दिनै रायजो राजाफ्रा गुबुननि खोथा लानानै बैफोरबायदि सोरबा हिनजावखौ बुग्लुं सुग्लुं खालामनानै रायजो राजाया मा प्रफिट जाखो? माबा लाब जादों नामा? जेबोथ' लाब जायाखै। दिनै मानि बरनामसो जादों, नङा होमबा लोगोफोर? दा गोरोन्थि जायोबा निमाहा हो रायजोफोर, गोबां बाथ्रा बुंबाय। दा जोङो दिनै बेफोरबायदि गावजों गाव नासयलायबाय थानानै मा जानो, नङा होमबा? बेफोरबायदिखौ टटेलि स्टप खालामनांगौ। आरो बेफोरबायदिनि गेजेरजों मानि सारा लाइफआव जोंहा सुथुरसो सोमजियो, नङा होमबा? नंखायनो साननो गोनां बाथ्रा। दा गोबां बाथ्रा सावरायबाय आरो जोबनायाव आङो खावलायनाय थाहैबाय, दा बेफोरबायदि फिसा फिसौ जेंनाफोरखौ जोङो गाव गावनि गेजेरावनो बा समाजनि गेजेरावनो माने रायज्लायनानै फोजोबलायनो हायो, नङा होमबा रायजोफोर? माने अनलायनायनि गेजेरजों आरो, नङा होमब्ला? दा जोबनायाव खनजिथा बर' बिनानावनिसिम आरो फिन खनसे खावलायनाय थाहरबाय। दा बिथांनाबो गोरोन्थिया जाया नङा जादों, अब्लाबो जेनेबा नोंथांखौ दिनैहाय सुद्रायनायनि सम होबाय, नङा होमब्ला? दा नोंथाङा मोजां मोजां माने रिल्स लाबोदो, कन्टेन्ट लाबोदो, नङा होमब्ला? दा रिल्स खालामनायखौ बन्द' खालामनांगौ बे नङा, खुनु रावबो बन्द' खालामनो हाया, नङा होमब्ला? बयहाबो मोन्थाय दं ससियेल मिडियायाव ओंखारनो, नङा होमब्ला? ससियेल मिडिया प्लेटफर्माव बयहाबो जायगा दं। दा बिनिखायनो दिनैनिफ्राय नोंथाङा बैफोर दायफोरखौ मानि बैफोर मानि जानाय जाथायफोरखौ मोनसे गाज्रि सिमां साननानै लादो आरो गोसोफोरखौ लोरबां खालामनो नाङा। गोसोफोरखौ हमथानानै सोलि, मानि बेनो मानि देरहानायनि मोनसे
सिन्न होनो आरो माने सिम्बल होनो। दा मानसिनाव गोरोन्थिया जाया नङा जायो नङा होमबा? जायो, गिदिर गोलावनावबो जायो आरो जोंथ' नर्माल साभाबिक नङा होमब्ला? थेवबो आं बेखौनो खावलायबाय, गोसो हमथानानै नोंथाङा मोजाङै सलि, गोदाव सोराव साननो नाङा आरो फैगोन समफ्राव माने मोजां रिल्स लाबोबानो जाबाय आरो। दा लोगोफोर, दिनै जोंनि बर' समाजाव सोलिबाय थानाय आं मोनसे गुसुं माने सल'बाथा खिन्थागोन आरो बेखौ खोनासं। दा बेनो जाहैबाय रायजोआनो राजा, माने रायजो हायै जेबो गैया होनसै आरो नङा होमब्ला? थिगानो दं, रायजोआनो राजा। दा ओरैबायदि जानोसै, रायजोआनो राजा नालाय बै सोरबा सासेखौ माने मा खालामसै, माने दायना फाथिनोसै आरो। दायना फाथिनानै रायजोआव ग्लुब ग्लुब मिटिं लिंनानै मा खालामखो, माने बैखौ देथानसै, फबनानै दोनैसै नङा होमबा? उनावहाय मा जानोसै, खबर मोनहैसै बै न' गोजानि मानसिफ्रा नङा होमब्ला? दा खबर मोनबाय नालाय फैनोसै नङा होमब्ला? फैनानै बै रायजोआनो राजा होननाय बिगोमाफोरखौ हमफैनोसै दाना। सोर बुथारा, सिखार खालामनांगोन जिहेथु खबर मोनबाय नालाय। दा लास्टआव मा जाखो, माने हमग्लुंनानै कयेकजनखौ जेलाव थ्रोब सोनानै दोनसै आरो नङा होमबा? दा बैसोरनि बिपद जाखो नङा होमबा? दा रायजोआनो राजा, रायजोखौ जेबो खालामनो हाया होनो नङा होमबा? दा रायजोखौ जेबो खालामनो हायैनि सल'आ बेनो रायजोफोर, माने गोदाव सोराव नियम बानायनानै सोलिनाय माने दानि जुगाव खैफोद। बेखौबो जोंनि समाजा एसे गोसोआव सोनानै लानाया मोजां होननानै आं दिनै सानो।